ชื่อพวกเราเลยคือประมาณนั้นอะไรอุ่นดูเลยไอ้หมูที่ด่าชื่อดูใครเพิ่งมาแจมเลยมาสตินี่ฮัลโหลมาเบะอุ่นดูไปด่าชื่อพวกเราไปดูให้นึกมาแจมดูให้นึกหัวนึกนั่นนี่ทำไปบีหัวไปเงินหัวไปก็อยากพ้นหัวด่าชื่อหัวไปอุ่นดูนึกครับแบงเดินมาดิสตับด่าขลังพวกเวลกันนั่นนั่นด่าใช่ไหมนึกว่าสุนัขอุ่นดูหลังกันนั่นก็จะสนุกกันจังมันนี่ตัวไอ้เบิ้งนี่ตุ้มมาเร่งคำยันนั่นนี่เล็ดจ้าดูมันอะไรคนไม่ยากใช่หนูนี่พี่แม่เบิ้งโอ้ไปนี่โมบายก็ตันมันเบกันนั่นนี่ชงไปทัดดูมันนั่งทัดละทุกไปเลยหาว่าอย่างนึกไปนั่นอยู่ตั้งนั่นนี่รออัมพายตัวใครนึงมาเถอะนายอยากกินอะไรfotoกูaku ketemu tuh Facebook orang di foto mati like papia komen papia naya yakin mana nang ni store torne to tham se biar nai kun matin lagi yang lai mati store ko se nang ma kau lai ma ba gon thong kun ni bola siman beauty plus ga na ma ya gedau sirau jikun ja matcha kampai nang ma ni pidi de pal ma cintu hai nang kamai yang ni foto ku kar ni like komen nang bung bai ni chaba beauty ya ni na mai nang sthabu wei be ma stini nu na ni nu wei bai di toi khabi sigil ga siman ala yang ro hopsina siang de बिदि नङालै बावदों होनखाबाय बावनायखौ मा खालामनो हानांगौ जाखो आरो होफिननो नागिरखाबाय आङो र' होफिननोसैना आङो नों दासो बिदि जायो नामा अ दासो होनबा लाइक कमेन्ट खालामजाला आरो ना मा जाखो दे होनबालाय होलालां मिथिखाथारगौ आं होनफ्लाखानायल' ओरैनो होनफ्लायो माखौथो देखायबायो बुङै खालामनो हायाखै बुंनायल' देलै होफिननोसै होनखाबायना आङो होफिननोसै होनखाबाय आङो दहायनो बावदों होनखाबाय बावनायखौ मा खालामनो हानांगौ जाखो बिदि दासो होननायखौ मासदिनि नोंनो आं बेबायदि खोनासंनांनो नोंनि खोथाखौ बिदि मोना उन्दुनो नागिरबा बिदि दावराव जानांनोसो आं नोंनो मबाइल खावनानै लाबोदोंमोन होनबा साला दोनदो गरम थाखायनो उन्दुनो हायाखै आरो बिदि गोदाव सोराव टेक बुंजाबाय थानांगौ नामा आङो मासदिनि गामसा गाननोबो गामसा गैया लंपेन्ट गाननानै उन्दुनांगासिनो आङो गरमाव हंला हंला उन्दुनो मोना माबायदि मानसिजोंलाय इउ एक्ट्रा गरम माथो होनबावनो आंथ' मोनायाव ओरैबायदि जोंबायमोन ना मासदिनि मैयाहाय मबाइल खावनानै लानानै होफैबाय आं बेनो साला अननानै बेबो आइफन एक्स लाइभआव लास्टआव साला मोनायाव गरमजों जाबजों ओरैनो उन्दुनो हाखायाखै फन हरनानै गावनि फट'खौ लाइक होयिनि कमेन्ट होयिनि दाय जाहरबायब्रा ओंखायनो आंथ' मोनायाव लांथियासो उन्दुखादों आंना बिदि नङालाय हिनजावा बारा बिदि नंद्राया आंना थै जोंनानै ब्रेकआप खालामबोबायलां मोनायावनो मासदिनि बेबायदि डिस्टार्ब खालामग्रा हिनजावखौ नाङालै आंनो होननानै लायालां बिदि जानाय लोंनायनिबो डिस्टार्ब जेरावबो सान्थि गैया लोंदो दे जागायजेनदो आंना अनोसै आंना बारा जेबो होना बिदि जा गोदै रायलायहरो हाबा बाहा हिनजावजों नङाबानो उन्दुनो ओंखारालाय हिनजाव रायलायहरबासो गोदै जा मोजां निन फैयो गोदो उन्दुलांफ्लांलायो आं आंनाथ' हिनजावबो गैबावासो माबायदि मोनो जेबो मोनथिफेरानो आङो जिखुनु जाया टेनसनबो गैयालै आंहा देनां बिमा बिफा नागिरनायखौसो लागोन नोंस्रासो मालाय सोरबा रायजादोंनो सोरबा निन मोनदोंनो आं बेफोराव गैयालै दाला बयलार भाइ जेबो दाला बिदियाव गोसो दाहोथार नोङो आंबो गारखाबाय आंबो मैया ब्रेकआप खालामनानै फैबाय आंबो बिदियाव गैलालै बाथारसै आङो दाना आंनाथ' टेनसनानो गैयालै जेबो नङा जेबो बुंबाय बाया बेसारा अनोसो आंखौ नांला आंथ' लालालै मासदिनि बिराद डिस्टार्ब जेरावबो सोरनि फन फैलायखोब्रा र' सोर थाथ' दे खोनासंगोरनि आं सोर रायलायहरदोंथाय हेल' सोरमोनलाय सोर बुंदों हेल' थै मा गोदाव सोराव सोर बुंदों जालाबायखौ आइ बुं मा खालामदों नोंलाय दहायनिफ्राय फन खालामगासिनो आङो बोरो नोंनि दहाय बेरायफैनो होननाया बेरायनो लांनो होनबाय नोङो आंखौ अबाय थांखो नों बोरो माथो दासिमबो फनबो हरा माबो हरा अबाय दंहैयो नै माबा सना आं बे न' खाथियावनो दंलै नै माबायावसो मा होनो एसे जिरायलाबायदों बाहेरायाव जिरायनानै दंमोन नालाय जौ लोंनो बहाय एग्ला फैथारलायबाय नामा जौसो लोंहैखाथारदों बे ओंखायनो एकदमबारे जेबो खेल गैया बेल गैया दहायनिफ्रायनो फन हरदों थिखोआ माबा बेरायनो होनदों फैया जौ लोंहैखाथारबाय बे नङालै माबा नै माबा मादैमोननिफ्राय माबा खान्थाल लाना फैदोंमोन बेखौसो जागासिनो जोङो आं जौ लोंला ना दाना गोदाव सोराव मा बुङो रसना थांगासिनो र' दे र' दसे थाथ' दे किसना दे र' दसेल' आं माबा नै खान्थाल जाखांनानै थांसै आं मिथिबाय दे
बा बेनो जाहैबाय आरो नोंनि ब्रेकआप खालामनाया साला खान्थाल जादों बेहाय खान्थाल जानोसो फैदों नोङो होनबालाय थांदो रब्रा जाम्बालाय फोजोबलांगोन ना आंबो बेखौ मा सिन्था जादों नोंलाय रब्रा एसेसोआलाय जाखायो बिदिया मारैब्रा नोंसिनालाय माथो दसेनो ब्रेकआप खालामबायबो होनो दसेनो रायलायफिनो बुजिलाय लाङालां मोजां मोनलायनायखौनो ओंखायनो बिमा बिफानिखौल' लुगैथारो आं बिमा बिफा नागिरनायखौसो लागोनलै आहा र' औ माबे सना अब्बा थांनानै थैखो नोंलाय न'आव ओंखाम ओंख्रि संनांगौ मानसिया अबाव खारनानै थाहैगोन नोंलाय न'आव लानो रोङा जेरावबो साला थांलाय फैलाय जानाय उन्दुनाय माब्बार न'आव फैना ओंखाम ओंख्रिया संनानै दोनफै लागाव बेरे बिमासो माथो नैलै सना र' बाजाराव फैदोंमोनलै नै माबा मैगं थाइगं नागिरनानै एसे लेट जादों दे सना र' आं माबा अमा बेदर बायनानै लांगासिनो दा माबा बे आलुआ माबा हानानै दोनग्रोबानो जाबाय आलुजों जाहैनोसै सना दे आं लानानै थांगासिनो र' मानसिया माइबो गायहैदोंमोन नालाय मेंनानै फैनानै आंखौ एसे दिनैहाय संजानो लुगैदों खोमा नङाबा बिदि नङा सानफ्रामबो दिनैहायसो नै र' होमबा आं थांग्रोनांसिगोन दे थाथ'दो सोरबा ब्रेकआप जानानै दुखु जानानै गरम जादों होननानै लोंनो लेंहरबाय सोरबा माबा हिन्जावनि खुसि खोन्थाफैबाय हिन्जावा जेबो होनानो सोरनाबा सोरबा ब्रेकआप जाबाय हिन्जाव लालानो जालालै नोंसोरजों आंनो थांग्रोसैसो आंहा बिमा बिफा नागिरनायखौसो लागोन मासदिनि थादोलै नोंसोर सानैजों मा खालामो आंसो थांग्रोसै अबाव थांनो घन्टानि जोंहालाय मा खालामबावो मेरगम आं हिन्जावजोंसो डेटिंआव थांसैबा हिन्जावा नै लेंहरगासिनो शपिं खालामहैनांगौनोलै थाथ'दोलै थांसै थारुन भाई आरो दा न'आव थांनानै फन हरसो मिन्थिबाय खिथुआथ' गोजा जाखासिगोन नोंना दिनै मुलिथ' नांबायबायनो हागौना हेलौ सना औ नै थांगासिनो नै लामायावनो माबा माबि लागासिनो आं नै अमा बेदर लाखांबाय ओमफ्राय माबा दा जाफानो खाजि थाजि नांगोन ना र' सना थांगासिनो अन दा वे